Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा official मोनसे नोटिस ओंखारदों एडिआरनि आरो बेनिफ्राय एसएससी जेदि एडमिट कार्ड माब्ला मोनगोन लोगोसे फरेस्ट बेटेलियन एप्लाइ माब्ला जागोन कमान्ड' रिलिया माब्ला जागोन दा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल नटिफिकेसन नायगोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनो Bodo Job Info YouTube चेनेलाव दा गोबाव खालामा जों सेबानि अफिसियेल साइटआव थांगोन बेनिफ्राय जोङो नटिफिकेसन नायगोन मा होनो मारदों दा बेयाव नोंथांमोना रिसेन्टलि मोनसे अफिसियेल नटिस मोनदों बेखौ जोङो दायो डाउनलड खालामबाय आरो बेयाव मा बुंदों नोंथांमोना नाय जाहाथे जेबो मिस्टेक जायै बायदि आरो नोंथांमोना थालाङि बायदि दा बेयाव नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन नालाय नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय सिगां गासैयावबो लाखायो बेखौहाय ग्रेड 4आनो जा ग्रेड 3आनो जा स' बेयाव बुंदों नोंथांमोनखौ गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन अरिजिनेलखौहाय आरो बेनि नोंथांमोना गासैबो जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाब्ला स' नोंथांमोनाहाय हाबनो मोननाय नङा आरो बेखौहाय नोंथांमोना हेन्ड अभार खालामनांगोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामग्राफोरनो नोंथांमोना गासैखौबो गथायनांगोन आरो अरिजिनेलखौ नायनानै गासैबो अके थायोब्ला नोंथांमोनखौहाय एन्ट्रि खालामगोन स्किल टेस्टआव दा बेनो जाबाय ग्रेड 3आव आरो ग्रेड 4आ नोंथांमोना जानुवारियाव जागोन ड्राइभारानो जा बा ग्रेड 4आनो जा स' नोंथांमोना जानुवारियाव जागोन थ' लोगोफोर बेयाव फोजोबबाय स्किल टेस्टनि बागै अफिसियेल नटिफिकेसन बे एडिआरनि स' दानिया एसएससी जिदि कनस्टेबल एग्जाम माब्ला जागोन नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन अफिसियेल नटिसआव 10 जानुवारियाव एग्जाम जागोन अनलाइन 160 मार्क्सनि जेराव नोंथांमोना थांनानै एग्जाम हैनांगोन अके स' बेयाव नोंथांमोना बे पस्टआ केन्सेल जागोन नामा बा एग्जामा केन्सेल जागोन नामा बे डेटआव स' बेनि जेबो अफिसियेल नटिस गैया दा सिगाङावनो मोनसे जों अफिसियेल नटिस मोनखादोंमोन नोंथांमोना 10 जानुवारियाव स' बेनिफ्राय एडमिट कार्डआव फैयोब्ला नोंथांमोना जेब्ला एडमिट रिलिज खालामगोन नर्थ इस्टार्न रिजनाव फैबानो जाबाय स' बेयाव फैनानै नोंथांमोना एसएससी जिदि कनस्टेबलनि स्टेटास नायनो हागोन जेब्ला रिलिज खालामो नाथाय दायो खालामाखै दा एसएससी लोगोफोर मिथिखायो नोंथांमोना 10 डेजनि सिगां स्टेटासखौ नायनो हागोन बा नोंथांमोना सानब्रैनि सिगां एडमिटखौ डाउनलड खालामना लानो हागोन स' बिनिफ्राय बेयावनो ओंखारगोन आरो जिदि कनस्टेबलआ आरो नोंथांमोननि स्टेटासखौहाय नायनो हागोन दा लोगोफोर गासिनोबो कन्टेन्ट्स नट भेरिफाइड ओंखारगोन मानोना बे अल इन्डिया जाखादों टेनसन दाला बाट नोंथांमोना एग्जामा जागोन अके 10 जानुवारियाव स' बिनिफ्राय फरेस्ट बेटेलियननि एप्लाइआ माब्ला जागोन बेखौ बुंदोंमोन 31 डिसेम्बरनि सिगां प्रसेसखौ खालामनांगौ होननानै दा हमना ला 10 डेज दंबावो बे 10 डेजनि गेजेराव नोंथांमोना जानो हागौ माबा मोनसे अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन आसाम पुलिसनिफ्राय मानोना रिलिखौ आसाम पुलिसा कन्डाक्ट खालामगोन बेटेलियन जा बा आसाम फरेस्ट गार्डआनो जा बा फरेस्टार ग्रेड 1आनो जा बा ड्राइभारानो जा बा ग्रेड 4आनो जा बे गासैखौबो आसाम पुलिसनिफ्राय कन्डाक्ट खालामगोन आरो नोंथांमोना फरेस्ट बेटेलियनाव रानिं खालामथारनांगोन नाथाय बाखि स' नोंथांमोना थाबायनांगौ जानो हागौ आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोखागोन दा ग्रेड 4आव नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना फरेस्ट गार्डआव चान्सखौ मोननायनि चान्सआ दङ बाट नोंथांमोना फरेस्ट बेटेलियन होननाय लोगो लोगो 10 पासखौ जाथारनांगोन मानोना बे जाबाय कमान्ड' लेभेलनि स' बेखायनो 10 पासनिफ्राय नोंथांमोना इलिजिबल जागोन कमान्ड'आव दा जायखिजाया बैसोनि सायाव नोंथांमोना नेक्स्ट आपडेट नेदो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो फिन खनसेबाव स' नोंथांमोननि थाखाय भिडिअ फैगोन